2022 मायथाइनि जे मार्टियास वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बेखौहाय जोङो गुबुन बोसोरनि होनाय बायदि देग्लायबो जोङो होदों। दिनैहाय जोंहा फाइनाल मेचमोन बिलोगो एफसि बेंगल आरो जोंनि लकेलनिनो कसुगाव बन्जार एफसिनि गेजेराव गासै टिमा 11टा टिमा बाहागो लादोंमोन। दा फैयै फैयै दिनै फाइनाल, बे फाइनालाव एकदमबारे जों जे रोखोम सानदों खेलाया मोजाङै जागोन, स्ट्रं भाबै जागोन, बे रोखोम जानानै थांबाय। आरो रायजो राजानि जे सापर्ट होफैनाय बे खेलाखौहाय थारमाने बिराद गोजोनथाव आरोखि। जों अर्गानाइजिं कमिटि आंनि हाथार जानानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो साफ्रोमबो दिनैहाय जोङो आलासि, जोंनि चिफ गेस्टजों लोगोसे जोंनि आलासि गासिखौबो रायजो राजा गासिखौबो आङो कमिटि जानानै, अर्गानाइजिं कमिटि जानानै आङो बिथांमोनखौ बयनोबो आङो गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। जाहाथे इयुनावबो बिथांमोना जों लेंनाय लेखा बोसोरे खेला जाखागोन जेब्ला फैनानै बिथांमोना जाहाथे बे मोनसे प्लेटफर्म जाबाय खेलानि मार्टियासखौ जोङो सन्मान होनायजों लोगोसे जोङो मोनसे गेलेगिरिफोरखौ जों मोनसे प्लेटफर्म होदों। आरो प्लेटफर्म होनायल' नङा, बेजों लोगोसे जोंहा जोंनि ओनसोल खौसेथिखौ जों माबोरै लाखिनो, गोजोनखौ जों माबोरै लाखिनो, जोंनि थांखिया बे गासिखौबो लानानैसो। ओंखायनो जोङो बोसोर जों होबाय थागोन, इयुनावबो होबाय थागोन। आरो जोंनि रायजो राजाफ्राबो जाहाथे जोंनि जे बे खेला मार्टियास वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बेखौ जाहाथे बाहागो लानानै अराय सम बे खेलाखौ जाहाथे गोजोरै लाखिनो हायो, बेखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बयखौबो आं खावलायनाय थाबाय। फाइनालाव जाय देरहादों, चेम्पियन जादों, बिथांमोननो जोङो 1 लाख केस एवार्ड होदों, बेजों लोगोसे ट्रफि। बिनि उनाव जाय जेनदों, रानार्स आप जादों, बिथांमोननो 5,000 केस एवार्ड आरो ट्रफि। आरो बिनि उनाव जाय बेस्ट प्लेयार मोनदों, बे प्लेयारनो जोङो 5,000 केस एवार्डजों लोगोसे जों ट्रफि होफायो। बोसोरे जोंनि माबाया मा होनो बेखौहाय केस एवार्डजों लोगोसे होनाया बेनिफ्राय जोंहा दंबाय थायो। इयुनाव जोङो मा रोखोम लांनो हायो जों बेखौ बुंथ'नो हाया। दासिमाव जोङो गोदोनिफ्राय लानानै दिनैसिमाव बे 22 बोसोराव जोङो बे 1 लाखखौ होबाय थादों, जेननानै 50,000खौ होबाय थादों, बेस्ट प्लेयारनो जोङो 5,000खौ जों होबाय थादों आरोखि। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।